वाईफाई दे दो सुना है ना वाईफाई दे दो बोला था Ouch. कहाँ है चूना ये वो बहुत ढूंढे थैंक यू जइन जानायनि थाखाय जा खोदोम बाग्लारि बिथाङा आंनि लाइफआव दिनैबो फैनानै हेफाजाब खालामबाय जोबोद साबायखर माब्रै दं खबरफ्रा मोजाङै हेलो सोर जोंहा नै आदा दिदिमाबो सफैनो हादों खुलुमबाय आदा आं गोदानखौ एसे सालु खालामनायलाय भिडिअ होनो हाथारैखाय भिडिअआ दासान्दि बानायनाय जाथ्राखै ओंखायनो लाइभ एसे सालु खालामनायदों आरो गोजामखौ हाथारैनि एसे नैबे गोदानखौ होथारलायबाय आङो भिडिअ बानायनो मोनथारैखाय सालु लाखिबाय थादो आरो जोंहा कार्बि आंलंनिफ्राय खोदोम बाग्लारि ब्रादारा जइन जानानै दङ बिथांखौ आं गोसो गोरबोजों साबायखर जासिहरबाय बेनिफ्राय जोंहा आदा दिदोमाबो दङ आं देसेल' थानो हागोन जायो दे आदा जागोन दे बयबो हाखाया नालाय आंबो एसे थाब उन्दुनो होननानै थाब होग्रोबाय ओरैनो 1 घन्टासोल' होगोन आरो 1 घन्टाबो होजोबनो हानाय नङा 9टासोफ्रावनो उन्दुनो नागिरदों एसे थाबनो मागोनि नामा गैया जोंना दाउ दोननाय दंमोन दाउआ सेस माबानानै लोमजानानै लावजोब्बाय दिनै जोब्बाय आल्ला जि मोजां फानलायलायथाराखैमोन आङो माब्रै दंखायोमोन मागोफ्राव जानो होननानै दोननाय माने 1.5 केजिसो जानाय गोजामोन आरो ओमफ्राय दहाय जोब्बाय बेमार जानानै बायनानैसो जानांसिगोन उफाय गैला मा गुजुखोब्रा ओके खोदोम बाग्लारि ब्रादारा जोंहा दासिमबो अनावनो दङ थैंक इउ अन थानायनि थाखाय रोजा साबायखर
औ मागोनि मुङै फिदोंमोन साथामजों गैया थांनाय बोसोराव जोंहाखौबो लोगो लाबाय ओमफ्राय मानसिया बांद्राय जानायखाय जायासै एसे मानसि खमनि देग्लाय फिफिननो नागिरदों माने मागोनि फियो बिजोंबो सानै साथाम बा साब्रै लोगो नांनानै खिन्थु जोंहा एसे मानसिबो बुरजा जानायजों जाबजों सिगाङाव जयेन जानाय जायासै आरो दाउ बिराद मोजां मोजां देसि दाउ माने दाउआबो जोलै सोनाय गिदिर गिदिर बायनायसोमोन नालाय ओमफ्राय दा बेवहाय सेस आरो दिनै जोबस्रांबाय जोंनाव रावबो जाथाराखैमोन सरि माने बयनावबो जाजोबनानै जोंनावल' जायाखैमोन आरो बे बुस्थुआ दा जोंनियाल' बासायनानै थानायमोन दा सेस जाबाय आरो गैला बे साबसिन नुथारदों बे गाज्रि नुदोंना सिमुब्लिब्लि नुदों बे मानो गुफुर नुदोंलै बे मानो गुफुर नुदों दाबा होद जालालै गुसुआनो अयथासार नालाय ब्रा 9 मास जाबायमोन अमाया 65 केजि जादों 9 मासनिबाथ' बिराद थाजा थाजा गोथाव मोनजानाय जायो आरो राफोदनो थिगानो जोंथिंबो लायो बिरादनो खिन्थु बेनो आरो जोंथिं लानायफ्रा देग्लाय बेमारजों थैजाजोब्बाय मागोआव मोनजानाय नंला आरो बायनानैसो जानांसिगोन माने बिराद थैबाय जोंथिंबो बे बेमार जानानै अमाया बे मागोआव जानो होननानै टिम बानायनानै फिनायफ्रा ग्रुप जानानै फिनायफ्रा गैला थैजाजोब्बाय जायासै आरो मागोखौनो मोनस्लाबहैयासै जोंनाबो न'आव फियोमोनलै सिगाङाव फिनाया बिराद अन्थाव बाथाव दुखु नांलायनाय इसे मोजां साइस्थ' जानायानो बेमारजों थैदों अमाया सख्ल' माबाने खासिमोन आरो सेस बिजि थुबाय बिजि थुबा बोरैबा मोदोमानो गोमो जाजोबोना जाजाया थैबायलै बिराद लस मोनखादों जोंना रायजोनिबो दंबावो जोंनाबो रायजोआव माबायमोनलै खिन्थु दाना बन्द' खालामबाय दाना रायजोआव बायनानै बिदिनो मागोआव एसे एनै रंजायोमोन जायोमोन आरो रायजोयैनो खिन्थु बियो एसे बन्द' जाबाय दाना गैला दानि माबाया थासारिया बारा थिग नंला नालाय ओंखायनो बन्द' खालामबाय आरो लोंनानै जानानै गावजों गाव हेबला हेबलि दावराव दावसि जाबाय थानायखाय गैला बन्द' खालामबाय आरो मागोआव ओंखायनो गाव गावबागाव ग्रुप जानानै न'थामजों बा सोरबा न'ब्रैजों बिदि लोगो जानानैसो फियोसै आरो
What is this? It keeps the button. Ting. Maksudnya, liftnya corona ini lah. Anak gak corona. Papa, bini siapa bini kok kalau menanggu, tapi kena dia apa malah bah dia malah apa pembe
गोलैथारसिगोन. हेलौ सोर दं दे जोंहा कमेन्ट खालामहरदो. लाइक खालामाखैबा लाइक खालामना हरदो. सोर दं जोंहा कमेन्ट खालामहरदो दे. जाय बिथांमोना आंनि लाइभआव फैनानै दासिमबो लाइक खालामाखै बिथांमोनखौ आं गुरै खावलायना अननानै लाइक खालामना हरदो. Halo.
मोनजाथाराखैदां बिसोरो सियालफ्रा Gimana? Kurajोंसो गाबनाय खोनादां Disembarआव गाबथारदोंमोन ना